बोरै जानो हाथावगौ बिदिबा सनाना फिसाला दंमारो सना नानि दा जुदि नोंनो माबा मोनसे जायोब्ला बे बाबुआ मा जानांगौ ओमफ्राय मा बेवाइफोराबो मिथिगौ सिगाङावथ' बिदि गैयामोनदां बेवाइफोर थाबानो दंखायो ना माथोमोन बे बाबुआ आंथ' आसरितसो मोनबाय सनाना फिसालाबो दंलायो आयु दा बिमायाबो माबोरै जाखो ओमफ्राय आं सोंहैनोबो बोरै ओइ नङा बाबु नङा आरे ओइ बाबु नङा नों मानो गाबदों आदै मा जादों मानो इसेबां गाबदों बिलाय नाथाय नों आङो ना बे बाबुनि गाबनायखौनो मानो इसेबां गाबदों सानना नायनो फैदोंमोन मा जादोंबा मा बुंबावनो बिनि बिमायाथ' आरो हनै दा जेबो हुसानो गैया गावनि फिसालाखौ नायनोबो औ आं बे नानिनि बिमाय जायो ओमफ्राय बे गथ'आ बिनि औ गोब्राबैनो एक्सिडेन्ट जानानै दायो बेबायदि हालोद जानानै दङ इसोरनि अननायावथ' दा गथ'आथ' जेबो जायासै नाथाय बिमाया डक्टराबो जोबोद सिरियाससो बुंदों दा मा जागोन मिथिला आयु सना माला बेफोरबायदि जाना थाखो दे नों आंथ' बेखौल'सो मिथियोमोन जे नों जोंजों बायदिसिना माने सुथु जानानै दंमोन आरोथ' नों माला थानानिफ्राय गखो गौआबो मानो जानो थानानिफ्राय एसेबां नोंस्राबो कन्टेक्ट दंजोबो ना गोजौआवबो सिगाङावनो बुंबाय थाखादोंमोन मिहिराबो नाथाय बेखौसो फोथायनो गोब्राब मोनबाय आं नोंहा जे फिसालाबो दङ नाथाय सोरनि जाखो बेलाय ओइ बाबु गथ'आबो जोबोद अनथावथावखा माथो गाबनाङा बाबु नोंनि आयाना मोजां जागोन दे नाथाय नानिया सोरमोन आंबो दादै माने बे हस्पिटालावनो फैदों नालाय दा राजानि गाबनायखौ खोनानानैसो आं माने नायफैदोंमोन आरो दसे दाथ' माथो खालामबावनो ओमफ्राय बेवाइफोरा मिथियोना मिथिया जाखो आं हजों न'आव थांना खेबसे सोंहैनि नामा बे राजाखौ मिथिखायोसोमोनदां ओहो नङा हजोंथ' हाबाबो माब्रै सोंनो मारै खिन्थानो बोरैबासो मोनबाय गोसोआनो माथो मिथिगौ सनाया जोंजों सुथुर थेवबो दा बे उन्दैखौबो नुनानै एसे बोरैबा मोनदां गोसोआव मानोना एसे उन्दै गथ'आ बिमाया बेफोरबायदि जायोबाथ' एसेबांबा दुखुनांथावना हजोंहाय मेयाजों रायलायनोसै आं बेजोंबो रायलायजानाय नङा मानोना बेथ' दा हस्पिटालावसो दं नालाय नङाबा मिथिगोन माथो आंथ' गुबुनसो होनना फैदोंमोन नालाय जाथ'नाय नङा बिदिबो वा साननोनि हाबा फाइनालि सफैमारबाय बेसेबा गोबावनिफ्राय नेबाय थाबाय दिनै समा जाबायानो एबारनिफ्रायथ' आरो थुनथुलिया जोंनावसो फैखासिगोनबा बे सानखौथ' नेयै बेसेबा दंगासिनोमोन आङो नाथाय नों जे बुंदोंमोन जेरैबायदि बिदिथ' आं खालामनो हानायबो नंखाया आरो जानायबो नङा आरोना नाथाय आंखौ एसेबांबो दुखु मोननाङा दे आं नोंखौ दुखु होनो साना हानायमानिखौथ' अराय जिउ खुसियै दोननो नाजागोन ना आरोथ' जोंनाव थानानैबो नों हजों आइखौ आरो राजाखौ नायहरनो हागोन ना आंबोथ' नायगोन ना मानो नाया जानो जोंहा बाबुआनो दंखायोना आरो लासै लासै देरबोगासिनोखा बेखायनो आंखौ बास गोरोन्थि बुजियाबानो जाबाय आरो नोङो बाखिथ' ओमफ्राय गासिबो अके एबार नों फैब्लानो जाबाय आरो दसे उनावथ' मोनफैखासिगोनानो नोंबो नै आबासान औ आयै नै दाथ' दसे उनावनो बिहामजोआबो मोनफैखासिगोन बास नोंसिनि हाबानि देरिसै आरो औ आयै ओमफ्राय आबा नों हेपिथ' ना नै नोमानाबो ना माबायदि सोंनाय जाखो हेपि जाया मा जानो आंनि आबाया मानो हेपि जाया जानो आयै आइ एम स' हेपि ओमफ्राय नों आयै नोंनिबोथ' नोंहाबो गेदेर फैगासिनो ना हे मानो हेपि जाया जानो आंलाय नोंनि हाबा मोनजामारसिगोन बे बाराव दे नेयैनो समाबो सफैबाय मेहेराबो मोनहैखाबायनो नोमायं मोनाबो मोनहैखासिगोन बे बेसेबांबा सिगां थांखादोंमोन मेहेरा दसे उनाव बिहामजोनि महर स्राय नुसिगोनलाय आंहाबो आरो आंनि आबायाबो औ आयै दे मोजाङैल' मोजां संसार जालांनो हाथोंसै आबा दानिफ्रायनो आशीर्बाद होखाबाय आङो बारा दावराव दावसि गन्दगलल' जायाबानो जाबाय मिथिदों दाथ' थुनथुलि नानियाबो एसे गथ'आ उन्दैयानो नानिसो रायलांबाय बिहामजोखौनो
बुजिनोथ' एसे नांबावगौ थेवबो जेबो नङा दे उनफोराव बुजिलाङा बे लासै लासैनो नङा होमबा आबा औ आयै ओमफ्रायथ' ना बिनि माखासे बुंनायफोरखौ बुंब्रलाबायो जे बेफोरखौ गाज्रि मोना दे आयै मोनाहाय आबा हामानो मोनबाय बायनो ओरैनोबाबो आं बिहामजोखौ दालाय फिसाजो बायदिसो सानखायोना जेरै जोंहा हाथरखि बिहामजो थिग बेबायदिनो अनगोन आरो जोंहा थुनथुलि बिहामजोखौबो आरो जाखिनि एसे रोंनांगौ दङ मोनथिबावनांगौ बुजिनांगौ बेफोरखौ उनाव लासै लासै सिखायलांगोन ना आङो जागोन दे आयै गोसोफोराव दुखु दाहा थाब्लाबो आबा माथो खालामनो फिसालानि खुसिनि थाखाय नोंनि आइयाबो अरायबो खुसि जाखायो दा ओमफ्राय आफायालाय दहाय एसे माबा खोनादोंमोन आङो आबा बाद दे बेफोरखौ रायलायथ'नोनो नांला आं बोरैबासो मोनो खर'फ्रानो दुंहावसो मोनजोबलायलाङो नङा बांद्राय बुंदों नामा बे खानाय गोमोआ साला आंनिनो न'आव फैबाय ओमफ्राय बेफोरबायदि जानला माला बुंबा जागोन ना सिरि थाबा बेफोरबायदि दावराव दावसि खालामनाङा हाबा दिनफोरावलाय है गावसोरखौ जेबोखौनो बुंस्राबावासो जोङो बेसेबां असे बायदि सानबावो गावसोर जेखि साना मानो नाथाय गावसोरसो आरो एखनबा गोरोन्थि बुजिबाय थायोना जोंखौ बेखायनोथ' होनदों बुजिरोङिजों बुजिरोङि जाफानो हायाना बेखायनो आंबो माबा मोनसे बुंब्लाबो बांद्राय बुंदेरा आरो सिरिसो थायो खिन्थु एसे बारा जानांगौबा आंबो सिरि थानाय नङालै एथ'बां साला गावसोरखौ माबा बोयो जोङो औ जोंबोथ' आरो अना नङा अनोना हनै मेहेरखौनो नाय बेसे अनो जोङो मेहेरखौथ' मा बुंनो बिमायासो गाज्रिलै आयै मिथिबायना बेखायनोथ' बाद होदो बेना दसेनो मोजां दसेनो गाज्रिखा दे गोसोफ्राव बिदि दाहा दुखु लानाङा नों दा खालि बिहामजोनिल' सान मिथिबाय बिहामजोनि खोथाफोर सान आबा बेफोरखौ दा सान ओमफ्रायथ' आयै हेपिना दायो औ हेपि जायाबा माथो जानो फालाय बा ओमफ्रायथ' है खुनु खोथा गैया बिजामादैयाबो सलिदखौसो मोनखासिगोन बा नोंदि हाबाय सानजों आंनि सानजों हायालै बाजै बाव हाबाय बायनांलाय हाया आदा सानजोंलाय आरो हानो हाया जाबाय बायो नामा दावैसो हायो आरो थोबालाय माबा नोंसिनि न'खरावनो थांगासिनो जोंहाबो नानिया औलै आयै थाब थाबल' लांथारसै आदानो बाजैखौ आंथ' थाब थाब थाङाबो जानो हागौ आइ माथो बाजैयाबो एक्टिं गोरोंलै नुबाय दोनै दावैसो बेदरखौ लाबोबावनि आङो ना नांथ'लालै आयै दायो जानोसै बेदरफोरखौलाय आरो माथो ओमफ्राय ओइ बाजै भिडिअ कल खालाम नामा आदानो माने एसे नायथोंसैब्रा नोंखौबो नांथ'आ दे नों खालामनायखौ नांलाया आंहा दायो खालामगोन आरो आं खालामनायखौ नांबावासै दे फटकखौनो मोनसे हरसां होमबालाय भिडिअ कलखौ हाथरखिजों खालामसै आङो एसे नुजादो औ जावैसो बेबो फैबालाय मोजांमोन दे हजों लोगो मोनसिगोनलै आयै टेनसन लानाङा बिराद खाहाय बे मेराबो हामाहाय आइहा जमखादोंसो आरो मा ओरैनो औ आरो बेबायदिनो जंखायबाय थागोन आङो मिथिदो बाजै हाथरखि बेबेनो फन खालाममारनांगौमोनलै र' ओमफ्रायथ' आंनि आंगो सनामोन जुदि सम मोनोब्ला जों दायोबो फैफिननोबो हानाय जुदि बानायनो हायोब्लासो आरो समाथ' बेबायदिनो माने हास्लाबा नालाय एखनबा समाव बेखायनो फैनांगौआथ' गोबां बायदि बायदि फैबावगासिनो लोगोफोर नाथाय समासो मिलायथ'वाखैथ' थेवबो जों थाबैनो फैफिननो नाजागोन आरो जोंहा अलंबाराबो एन्ट्रि मारिगासिनो नोंथांमोना सोर होननानै सोंगासिनो नङाना बेखौबो थाबैनो मोनथिगोन सनामोन एसे नेथ' आरो फैबावगासिनो बायदि बायदि फैनो दंबावो मैया माने होनो नागिरबाय नाथाय एसे गोबावद्राय जाबाय नालाय बेखायनो हादियासै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायसाबनायनि थाखाय थेंक इउ स' माच थाबाय सनामोन नै हाथरखि बिहामजो नोंलाय बहाथो थांनायमोन थांनायाथ' जेरावबो थाङाखैमोन आयै बास गस्ला ब्लाउस लायनांगौमोन नालाय बेखौल'सो लायदोंमोन आङो गस्ला ब्लाउस हामानोसै मेरला दङमोन माथो नोंनावबो नङा आयै गोदान मोनसे सुहोदोंमोन नालाय बेखौसो लायनो थांदोंमोन आङो देलायनांगौसो नङा होमबा दानो देलायाबा देनांलाय आरो बहा देलायनो मोननोब्रा औ आयै जेब्लायबो देलाय मालाय थानांगौ बिहामजो गोसोफ्राव अब्लासो स्रां मोनो जागोन दे आयै ओमफ्रायथ' नुदो सिन्दुर फुनदोंना फुनदों आंनि आबानि नामनि बेसे समायसिनबावदों गोजा गोजा वाव बिहामजो नंगौना आयै हा गोदोसो आं जानला मानला थगायोमोन नाथाय दा थगायाना नोंखौ गोसोजोंनो तारिफ खालामदां नोंखौ थेंक इउ स' माच आयै माने नोंनि खुगानिफ्राय बेफोरबायदि खोनाफेराखैमोन ना आङो दायो एबारनिफ्रायहा खोनाबाय थासिगोन आरो मोजांबाला माने बिखुनजो जाबायना आंबो दायो औ आयै
आमफ्रायथ' बिहामजो जोंहाबो हजों न'आव थांनांगौहाय माबा मोनसे फिसा माने फिसाथ' नङा गिदिरखौनो पार्टि होनो सानदां आबानि नोंनि जेनेबा गोदोथ' इसेबां गोसो गोरबोजों होआखैमोन नालाय बेखायनो बे बाराव नै साननि हाबा जोब्बा नोंसोरनिखौबो पार्टि खुंना होगोन आं मोजांनो बेबो मिथिबाय गिदिर गिदिर मानसिफोरबो फैगोन जोंनि सिनायनायफोर दे आयै नोंनि गोसो बायदि खालामबानो जाबाय माथो बिहामजो दे आंथ' नै हिनजाव गोदान फैसिगोन नालाय बरियाखि दे गासिबो जगाराथ' जाजोब्बायना देलायग्राफ्रा नोंनाबो देलायनांगौ बिहामजो एसेबांथ' आंबो देलायनाया आयै नै नोंखुनजाबो एसे जासाबबायहाय ने मोजां नुसाबबाय दा बिहामजो मानोथो नुवा जानो आयै नुदों मोजांखौनो जोंहा फिसाला साननियावबो हाबायाव आं माबा मोनसे एकदम बरियाखे गिफ्ट होनोसै आरो बेबोथ' जेनेबा आंनिनो फिसाला जाहैबाय नालाय बेखायनो नोंसोर गिफ्ट होनायखौ सिन्था खालामनाङा बिहामजो आरो आबा मिहिराबो आं दोङोना आं गासिबो नायजोबगोन रायलायहरखाजोब्बाय आङो गिफ्टखौबो पसन्द खालामजोबखाबाय औ आयै जोंनि फिसाला माने आंनिबो फिसालाथ' माथो खालामबावनो आरो होनोसै मोजांनो बेबो गाज्रि गोसोयै नङाहाय दा आरो दस्रा सानलायगोन गुबुनफोरा मोजां गोसोयैसो होनो सानदां एबाराव आमफ्रायथ' मा बुंबावनो बिहामजो दा आं माबा मोनसे मोजां खालामब्लाबो गुबुनफ्रा मानसिफोरा सावरायगोन बायदिसिना होननानै मोजां जाब्लाबो गोसो सिङाव गाज्रि माजि माबा माबि आरो मानसिफोरनि साननायखौलाय माथो बुंबावनो आयै गासिबो समान नङा औहाय बिहामजो थेवबो माने आंहा बेफोरबायदि गोलैबाय नालाय लिस्टआव नोम्फानि सेकेन्ड हिनजाव बेखायनो मोजां जाबाबो गाज्रि आरो मोजां नङाबाबोथ' नङायनोखा जेब्लायबो बेबायदियावसो दोनखायो दे आयै नोंल' थिग जाबानो जाबाय गुबुना मा सानो सानथोंसै दे जोंहाबो आरामसे एकदम मोजाङै खुसि थागोन ना बिहामजो ना औ आयै जागोन आंथ' नोंनि बेबायदि अननाय मोनब्लालाय माथो नांबावगौ आंनोबो दे होमबा बिहामजो दे आं एसे माने फिसा खामानि दोङो जागोन आयै मालाय नोंनि फिसाया मोनहैबायानो हजोंहाय नोंबो थांफानांगौमोन बिहामजो आबा मिहिरजों थाब्लासो खम समायो नोंसोरखौ रावनिबो नोजोर दानांथोंहाय आंनि बिहामजो आरो आबा मिहिरखौ नङाब्लाथ' खायसे बिदिनो जमा जमा खुसि नुब्लानो नोजोर नांलायो जि मेगन सायोहाय खायफा बिहामजो आंनि मोन्दांथियावसो बुंदों आङो जेबो नङा दे आयै खायफा जाय नोजोर फोनाङो फोनांथों आरो जोंनाव नाङाबानो जाबाय औ बिहामजो आंबो गोदो नोंसोरखौ नोजोर नाङोमोनहाय नोंसिनि जरिखौ नाथाय दा बेस्ट जरि मोनो आङो मिथिबाय नोंनि नोंखुनजानो बुंबाय दायो थेंक इउ आयै दे होमबालाय बिहामजो बेफोरबायदि मोजां जायोब्लालाय आयै माने गोसोफोरखौबो मोजां मोनो माने आंबो बिमानि अननाय हास्थायखायो नालाय जुरि आइजोंबो नोङो मोजां मिलायनो नाजादो ना आयै अब्लाना साबसिन मोनबावगोन जोङो अब्लासो जोंनि न'खराव खुसिया बांसिन फैगोन इनिबो दावराव गैया बैनिबो दावराव गैयाब्लासो मिथिगौ गदाय गिबि एसे बोरैबा नाङो मिलायनोबो थेवबो माने बेसेथो दावराव दावसि जानोना ओरैबाबो नोंहाबो दा न'खर दंखासै आयै आरो आइजोयाबो न'खर दंखासै नालाय बास बेनो आरो जोंबोथ' बेखौनो लुबैयो जोंनि न'खराव दावराव दावसि नांलाय खमलाय दुखु बेफोर दा फैथारथोंसै आयौ जोलावनो फन हरनांगौमोन माथो आङो र' नङाबा भिडिअ कलखौनो हरसां मिहिरनो आबा औ आयै सोरमोनथाय बिसोरो एसेबां बेफोरबायदि आंखौ बुना गालांबाय बिसोर मानसिफ्रा थिग नङामोन आयै बेखौथ' आंबो हमनो हादों आबा नाथाय नोंखौ मानो नागिरनानै फैनाय आरो बिसोर आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो जानांगौ आयै बिस्रा आंजों माबा मोनसे सुथुर दंमोनदां बेखायनो बेफोरबायदि खालामबाय आंखौबो लोगो मोनबा आंखौबो बिदि खालामनो हागौमोनदां मोजां जादों आबा नों न'आव गैयानो नङाबा दिनै नोंखौबो बिसोरो आयै नों बांद्राय रायलायनाङा दे लासै लासैल' दे डक्टरा बुंदों रेस्ट लानो खिन्थादों फुरा आबा बेथ' ओमफ्राय जोंहा नानि रंजालियालाय बहा दं आबा बहा थांखो बे मा दाबो फैयाखै नामा दाबो खबर मोनाखै फन हराखै नों आबा आं आइनो मा होनना खिन्थाबावनो दे जोंहा नानिया बे बुहुमावनो गैला नाथाय आं लाखुमानोबोथ' हाया जा सैथो बेखौनो खिन्थानांगोन आङो मानोना दसे उनाव नानिनि जोबथा बिदायनि जगार खालामखानांसिगोन डेड बडियाबो फैगासिनो
मा जाखो आबा जोंहा दादिखौ लिंहरदो बहा दं मोजां खबर लादो आबा जोंनि नानि रंजालिया माने आयै मा आबा सोरबा लोगोनाव थांदों ना मायो इसेबां बिदि बायदिसिना जाबाय आं बोरैबा गिनायसो मोनजोब्बाय गोसोआवनो मानोबा आं मोजां मोनथारासै आबा बहा दंनो बियो खेबसेथ' फन हमदों जानो हागौ मानो सिरि आबा नानि रंजालिया आयै गोसोआव अन्थाइ लानानैबाबो बुंनोसै आङो सैथोआथ' एसेबां गोखा आयै जायखौ आं नोंनो दा खिन्थानो थाङोब्ला गोसोखौ हमथादे आयै मा नाथाय मानो गोसोखौ हमथानांगौ जाखो आबा मा जादों जोंनि नानिया बे बुहुमावनो गैला आयै मा होनखो आबा औ आयै मा नानिखौ आं बुंखो बासायनो आबा हायासै आं जोंनि नानिखौ आयै बेफोरबायदि बोरै जाखो आबा मा जाखो नानिया जोंना मा जाखो जोंनि नानिखौबो माखासे गाज्रि मानसिफ्रा बेफोरबायदिनो बुथारनानै गालांबाय हाबाब नानिनि जायगायाव आंखौ मानो लाङासै आंनि फिसा हिन्जावखौ देरगानाय मानो बेफोरबायदि लांखो प्लिज आयै गाबनाङा आं दंना नोंजों आं सानसेबाबो बिसोरखौ नागारा जाय बेफोरबायदि खालामदों मारै बेफोरबायदि जाखो माब्रै बेफोरबायदि जाजोबखो जाय आंनि न'खरखौ थेर बेथेर खालामदों बिसोरखौ सानसे नायफिनजोबाबा आंबो लोखि नङा वाव बे रसखौ साना हरदों औब्रा बाजै नोंनि थाखायनोथ' हरदोंना नोंनि आदायाबो ना बिराद खालामनाय साना सिंनो बिराद डेन्जार नै मालाय गावखौनो इसेबां अनो आदाया आंनि बाजैखौ ओमफ्राय दा मानो फैयाखै बियो ओइद बाजै आं फैबाय आरो न'नि फुरा फेमिलियानो फैगासिनो ना हजों नेगासिनो रा बियो आयु बिदिबा साना आंखौ नेगासिनो वाव इस हाय बाजै बिराद समायखाबायलै नंगौ नामा बिबोनां आयु हाबाब नोंबो थारिफ खालामनाय एक नाम्बारखानलाय मोनब्लाथ' मेहेराब फसायबावोसैमोन नोंखौ नाथाय दा जानाय नंलाना जोंनि जरिया ओइ नोङो आंजों बारनासो होजागोन दा बे आंजों नङा नोंनि दाजों ओइद बाजै गिलायलांलां खम्फुबो रोंबावोसो आंनि बाजैया देन्जारखा डेन्जार जायाबो जायो दानि जुगाव नङाब्रा दिनै हले आदाखौल' सानबाय थादोना हौवा गोदान जे नोंनि आयु आरो बेदराबो बाब थिगसे गोथावखामोनलै औ आंनि आयानो बानायदों माने नोंखुनजो आरो बाब एबारनिफ्रायथ' आरो जोंनावसो जासिगोन ना संनाय खावनाय माबा माबि आरो औ माथो आरो ओइद हिनजाव गोदानबाबो खुनु खोथा गैयालै बाजै मोसानांगौ दे नोंनि हाबाबाबो मोसा जाबाय थुनथुलियानो मानसिना जोनोमा खेबसेल' जुलियाबो खेबसेल' आरोथ' थैनायाबो खेबसेल' ना रंजानांगौखौ रंजाखानांगौ खेबसेल'खौलाय मा होनो बिबोनां एकदम राइट खालै बाजै मोनसेल' जिउखौ लानानै माथो दुखु दाहा थाबाय थानोरा औ ना बिबोनां आंथ' साननो फन खालामसैसो मा खालामबाय दं बियो आरे नोंखौ नेबाय दंरा नोंखौ माला फैगोन सानबाय दं बियो बिदिब्लाथ' मोजां दे ओमफ्राय बोरो दाबो सफैदोंला माखासेफ्रा ओइद सफैगोनब्रा र' ओमफ्राय बेगफोरालाय माबा माबि नांगौआ सोखाजोब्बायथ' बाजै बेहायथ' नों फैथ'नो मोननाय नंलाना नाङालाय मा लानांगौ दंखाय दख'ना गांनैसो जि जोम लागोन आरो ओमफ्राय मबाइल चार्जाराथ' नांखाथारगोन बिनिफ्राय मामोनलाय पावार बेंक बा मबाइल चार्जार पावार बेंकखौ हले बावखाथाराना बाजै जेखि बाव मबाइलखौ हले बावनायाव गैया मबाइलनि अस्त्र शस्त्रफोरखौबो दे आरो बाजै हजोंथ' हाथरखियाबो मालाय बा स्राय देलायलायनानैसो नेबावगोननो नोंखौ आंनि बिजावजालि जागोन जेराव आंखौ खथ' मोजां वेलकाम खालामगोन ना बियो औ बेनोथ' थुनथुलि ब्रह्मनि न'आ बेनोमोन ना औ बेनोमोन हनैलै बाजै सोरबा फैदों नोंसिनि हाबा जानो फैनाय नामा आलासि आलासिथ' नङा नाथाय मानो फैदोंबा आंखौ नागिरनानै मा थुनथुलिखौ लिंहरनो हागोन ना दसे मानोमोनबा आंनोथ' थुनथुलि औ बेनोथ' आंनि बाजै माने थुनथुलि बाजै थुनथुलि ब्रह्म नोंनि मुङाव मोनसे लेखा फैनानै दङ नै आंनि मुङाव लेखा नाथाय मा बिलाइ दाथ' फरायनानै नायदो बा बाजै लाइजामजोंसो सोरबा उइस खालामहरबाय नामा हाबाखौलाय मा लेखा फैलाबायखो दे आंनाव बा बाजै नायनाय मा लिरदों नायनि र' ओइ बाजै मा लिरदोंलै मा फैदों आंनि थाखाय एथ' बेफोरबायदि बेफोरबायदि माने मा बाजै मा लिरनायथ' दं मा माय गड
दे होमबा आंनि सनामोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै दिनै भिडिअखौ एसे गुसुं जाबाय अब्लाबो नोंथांमोना नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच बिदिबा दिनै मेरा थांथ'नोसैलाय बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय गुड नाइट दे होमबा ना सनामोन लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों आरो जायफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय सनामोन खिन्थाहरलायदो अब्ला आरो थुनिनानै थाथ'लायदो नेक्स्ट एपिसडखौ लोगोफोर लोगो मोनफिनसिगोनलाय